जाय एकर्डआ दिनै बिटिआर एकर्डआ सिमिलिगुरिसिम बारायनायनि बाथ्रा दङ नङा होमबा रायजोफोर। बेनिफ्राय दा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ लानानै जुदि बुङोबोला सोरबा सासेया जुदि बुङोबोला गोबाङा कमप्लेना फैयो। जों एज ए इउटुबार जानानै किसुमान भिडिअफोरखौ शेयार खालामबाबो जोंहा गोरोन्थि जायो रायजोफोर। बेनिफ्राय दिनै रायजो राजाया गोसोआव मा साननानै दङ, रायजो राजाया गोसोआव मा कनफिउजन जानानै दङ, रायजो राजाया दिनै बेसेबां दुखु मोननानै दङ, बेसेबां खस्थ' मोननानै दङ, बेफोर बाथ्रा बायदिफोरखौ दिनै जोङो इउटुबाव शेयार खालामोब्ला बिराद गिदिर क्राइम जोंहा जायो रायजोफोर मिथिबायना। आफादनि मावथि हिसाबै आं समाजारनायाव बाहागो लाबोदोंमोन। नाथाय सम सम बर'नि जि एकर्ड जाबाय, दिनैहालागि मोनथाम एकर्ड जालांबाय। লক্ষ্য আৰু উদ্দেশ্য, প্ৰথম লক্ষ্য আৰু উদ্দেশ্য আছিলে এই অঞ্চলত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰা, আৰু এইটো আজি আমি সফল হৈছো প্ৰথম উদ্দেশ্য। ছেকেণ্ড, নিৰাপত্তা প্ৰদান কৰা। এটা সময়ত গুলি বাৰুদ হিংসা, মানুহ কিডনেপ কৰা, ধন দাবী কৰা, মানুহবিলাক ভয় ভয়কে ওলাব লগা হৈছে। বজাৰত আহিবলৈ ভয় কৰিছিলে। समावहाय जोङो आर्मि पुलिस होननानै बुंब्लानो जोङो हाजो हाग्रा बंग्रा जोङो थाखुमानो गोनां जायोमोन। येस राइट। जोङो आर्मि फैदों होनना बुंब्लानो खोनाब्लानो माथिंबा सैमा रौ रौ सोंबानो जोङो थाखुमानानै थानो थाखाय जोङो रेडि जाखायोमोन। येस अबियासलि नंगौ, जोंहा प्रमद बर' सारा बेखौ बुंबाय थायो। येस आं मानिनानै लायो। बेनिफ्राय आङो दिनै मोनसे बाथ्राखौ सिन्था खालामदो रायजोफोर, बै समावहाय जेब्ला जोंहा एनडिएफबिफोराहाय हाथियार लानानै हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन, बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन, बै समायाव जोंनि रायजो राजाफोराहाय जुदिअ जोङो दुखु खस्थ' मोनबोदों, आर्मि पुलिसफोरखौ गिनानै जोङो थाखुमाबोनांदों, जोङो बाजाराव थांनो हायामोन, जोङो न'निफ्राय बाहेरायाव जों ओंखारनो गियोमोन, सैमा सोंब्लानो जोंनियाव गिनाय फैयोमोन। नाथायब्ला बै समायाव जोंनि जि मुभमेन्टनि जि मोनसे सेन्टिमेन्ट बियो मोनसे गोरामोन होननानै आं सानो रायजोफोर। बै समाव मोनसे फोथायलायनाया बियो बिराद गोरामोन मिथिबायना रायजोफोर। दिनै रायजो राजाफोरा गासैबो आफादनि सायाव फोथायलायनाय, एनडिएफबियानो जा बा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बा बिभिन्न जेसेबां आफादफोर दङ, गासैबो आफादजों लोगोसेनो खौसेथि जानानै इउनिटियाव थानानै मोनसे गोगोम फोथायनायखौ लानानै हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानैब्लाबो जिउ खुंबोदोंमोन। दिनै अबियासलि नंगौ, दिनै बे गिनाय, आर्मि पुलिसखौ गिनाय, सैमा सोंबानो गिनाय, बेबायदि गिनाय मोनसे बे सकआ जों रायजो राजाफोरनिफ्राय गोजान जाबाय नङा होमबा रायजोफोर, गोजान जाबाय। बेनिफ्राय दिनै इन प्रेजेन्ट जोंहा मोनथाम सुक्तिनि उनावहाय 3 नम्बर सुक्ति थार्ड एकर्ड जाखांनायनि उनाव दिनै जोङो नायोब्ला जोङो नुनो मोनो जोंनि हारिनि गेजेरावहाय इउनिटिया खम जालांदों। जोंनि हारिनि गेजेरावहाय गुबुन मोनसे आफादा गुबुन मोनसे आफादखौ फोथायनाय, रायजो राजाफोरा गुबुन मोनसे आफादखौ आफादनि सायाव फोथायनाय, बबेबा मोनसे आफादनि सायाव फोथायनाय, बे फोथायलायनाय होननाया बेबो खम जालांनायखौ जोङो दिनैनि दिनाव जोङो नुनो मोनदों। नंगौना नङा रायजोफोर कमेन्ट खालाम। आं नोंथांमोनजों शेयार खालामदों आंनि जि मोन्दांथि, आंनि जि सानदों, आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामदों। नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालाम रायजोफोर। दिनै रायजो राजाफोरा बेफोर गासैनिफ्राय उदां जादोंब्लाबो दिनै दिनै दावहारुफोरा दिनै गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामनानै मुभमेन्टआव बाहागो लादोंमोन नङा होमबा रायजोफोर। दिनै बिथांमोननि न'खर जोङो सिन्था खालामनानै नायहरोब्ला, बिथांमोननि जिबनजों सिन्था खालामनानै नायहरोब्ला बिथांमोना दिनै इसेबो माने गोजोननाय आरो सान्थि गैयैखौ दिनै ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों बुंबोनायखौ जोङो नुनो मोनदों। जायनि जाहोनाव दिनै ससियेल मिडियायाव गोबां दावराव आरो गोबां गुबुन मोनसे आफादा गुबुन मोनसे आफादखौ सोंखारिनाय, गुबुन मोनसे आफादनि सुबुङा गुबुन मोनसे आफादनि सुबुंखौ सोंखारिलायनाय, बेफोरबायदि समस्याफोरा दिनै ससियेल मिडियाफोराव गोबां गोसारनायखौ जों नुनो मोनदों। दिनै बेफोरो मानि थाखाय बेबायदि जालांदों, बेयो मोनसे आंनि गेदेर कुइसन। नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनो हागोन नङा होमबा रायजोफोर। फोथायलायनाय, आं फोथायलायनाय आरो इउनिटि
बे मोननै बाथ्राखौ लानानै नङा होमबा रायजोफोर दिनै इउनिटिनि बाथ्राफोर जोङो जोंनि गेदेमा दैदेनगिरिफोरनिफ्राय जोङो बुंनायखौ जों खोनाबाय थायो इउनिटि जानांगौ खौसेथि जानांगौ होनना बुंबोबाय थानायखौ जों खोनानो मोनो जेसांनो दिनै इउनिटियाव लाबोनो नाजादों दैदेनगिरिफोरा एसेबांनो दिनै इउनिटिनिफ्राय खौसेथिनिफ्राय गोजान जालांनायखौसो जोङो बांसिन नुनो मोनदों जेसेबांनो फोथायलायनाय दिनै जानांगौ बेसेबांनो फोथायलायनाय गैयै जालांनायखौसो दिनै जोङो नुनो मोनदों नङा होमबा रायजोफोर दिनै जोंनि दैदेनगिरिफोरनि सायावनो रायजो राजाफोरा गोबां फोथायनायखौ लानानै गोबां मुभमेन्टआवबो जोङो ओंखारदों नङा होमबा रायजोफोर दिनै नट अनलि एनडिपिफोर नङा होमबा एनडिपिफोराल' मुभमेन्ट खालामदों आं बेखौ बुंनो थाङाखै बा आबसुआल' मुभमेन्ट खालामदों आं बेखौ बुंनो थाङाखै दिनै गासैबो हल रायजो राजाफोरानो मुभमेन्ट खालामदोंमोन बड'लेण्डनि थाखाय नङा होमबा रायजोफोर दिनै रायजो राजाफोरा गासैबो जोङो खौसेथियाव दंमोन जों गासैबो फोथायलायनाया जोंनियाव गोगोममोन नङा होमबा रायजोफोर दिनै आं बुंनो थाङाखै जे जोंनि हारियाव खौसेथिया गैला होननाबो आं बुंनो थाङाखै रायजोफोर खम जालांबाय नङा होमबा रायजोफोर जोंनियाव खौसेथियारि बे इउनिटिया दिनै खम जालांबाय आरो जोंनियाव फोथायलायनाया दिनै खम जालांबाय नङा होमबा रायजोफोर दा जोङो एजे रायजो राजा जानानै एनडिपिफोरजोंबो जोङो समानै जोङो मुभमेन्ट खालामखादों नङा होमबा जोंनि एनडिपि सिगाङाव जि हाथियार लानानै सोमावसारदों बिथांमोनखौ जों गोबां सापर्ट खालामबोदों नङा होमबा रायजोफोर दिनै बिथांमोननि थाखायनो दिनै जोङो ओंखाम खबसे जाहोब्ला बोथिसे ओंखाम जाहोब्ला आर्मि पुलिसनि देखायाव जोङो नुजानो हायामोन जोंहा गिनाय दोङोमोन जोंखौ नागिरोमोन दिनै जुदि आंनियाव ओंखाम जायोब्ला आंखौ दिनै पुलिसा नागिरोमोन बेबायदि हमायसामोन जेब्ला जोंहा आबसुआहाय अल बड' स्टुडेन्टस इउनियनाहाय दिनै जुदि धरनाफोर लायोब्ला गासैबो रायजो राजाफोरा गावनि सम गावनि थाखा फैसा खरस खालामनानै मुभमेन्टआव ओंखारदों जों गासैबो एजे रायजो राजाफोरा गासैबो मुभमेन्ट लिडारफोरजोंहाय जोङो खौसेथि जानानै जोङो मुभमेन्टआव ओंखारदोंमोन नङा होमबा रायजोफोर बेनिफ्राय आं बुंनो नागिरनाया नैबेसो दिनै जों दैदेनगिरिफोरा खौसेथि जानांगौ होननानै बाथ्रा बुंबोबाय थादों खिन्थु खौसेथि जानायखौ दिनैसिम जोङो नुनो मोनाखै आरो फोथायलायनाय नङा होमबा रायजोफोर दिनै आं सनितपुरनि बाथ्राखौ जोबनायाव आं बुंनो इच्सा खालामदों सनितपुर बिश्वनाथ नङा होमबा रायजोफोर जि बड'लेण्डनि जि दाबि बेथ' माबासिममोन संकस टु सदियासिममोन सदिया नङा होमबा रायजोफोर बेनिफ्राय दा जि एकर्ड जालांबाय सिमिलिगुरिसिम नङा होमबा दिनै सनितपुरनिफ्राय लानानै जि सिमिलिगुरिसिम जि बिटिआरआव सोसनजानायनि बाथ्रा दिनै बिटिआरआव सोसनजानो बा बिटिआरआव हाबनो सनितपुर नट अनलि सनितपुर बयबो रायजो राजाफोरनियाव दिनै लुबैनाय सनितपुराव हाबनो इच्ছা जानाय एज ए हारि हिसाबै गथायसेयै जोङो रायजो जालांनाय बेखौ जों लुबैयो नङा होमबा रायजोफोर बयनिबो सायाव दिनै दैदेनगिरिफोरनि सायावनो फोथायनायखौ लाखिनानै दिनैसिमबो सनितपुर बिश्वनाथ आरो बिथिं सिमिलिगुरिसिम दिनै दैदेनगिरिफोरनि सायावनो डिपेन्ड खालामनानै सोनारनानै फोथायनायखौ लाखिनानै दिनैसिमबो रायजो राजाफोरा नेनानै दं नाथायब्ला फोथायनाया खम जालांदों होननाय बाथ्रायाव आं फैफिनलायनोसै दै बुंनाय बाथ्रायावहाय दिनै गोबां रायजो राजाफोरनि सायावहाय नैबे फोथायनाया दैदेनगिरिफोरनि सायावहाय दिनै खम जालांनो हमदों मानो होनना बुङोब्ला फार्स्ट एकर्डआवबो सनितपुर बिश्वनाथआ थालांबाय सेकेन्ड एकर्डआवबो थालांबाय दिनै 3 नम्बर एकर्ड थामथि एकर्डआवबो जों सनितपुर बिश्वनाथ आउट अफ बिटिआरनि रायजो राजाफ्रा दिनै थालांबावसिगोन नामा नैबे मोनसे गिनाय नैबे मोनसे साननाय नैबे मोनसे सिन्ताया जोंनियाव दोङो जायनि जाउनाव दिनै प्रेस मिटफोरनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफोरा बुंनो गोनां जाबोदों दिनै माबानि सिमिलिगुरिनि रायजो राजाफोरा दिनै बुंनो गोनां जाबोदों जायफ्रा दिनै एबसुआव थानानै दैदेनगिरि जाबोनानै लिडार जाबोनानै खामानि मावबोदोंमोन बेफोरबायदि मानसिफोरा दिनै बुंनो गोनां जाबोदों बेनिफ्राय आसा खालामो भिडिअआ गोलाव जागोन आसा खालामो आंथ' बुङो जोंखौ बयबो जों खौसे जानांगौ गासिबो आफादा खौसे जानांगौ नाथायब्ला दिनै खौसे जानांगौ होनना बुंब्लाबो दिनै खौसे जानो हाया दिनै नाय बिएलटि आबसुदों खौसे जानो हाया
दिनै BLT आ क्लेम खालामो जि BLT एकर्डआव एबसुआ साइन होआखै, एबसुआ सापर्ट खालामाखै बेबायदि बुङो। बेनिफ्राय एबसुआ जोंहा क्लियार खालामनानै होखादों मानो थाखाय सापर्ट खालामाखैमोन, मानो थाखाय एकर्डआव साइन होआखैमोन बिनि बाथ्राखौ क्लियार खालामनानै होदों एबसुआहाय। दा बिनि गेजेरावनो दिनै माखासे NDP-फोरजों एक्स NDP-फोरजों दिनै खौसेथि जानो हाया। दिनै माने गोबां बिफाग गोबां गुलाय गुजायखौ जोङो नुनो मोनो आरो नङा होमबा रायजोफोर। नाथायब्ला एजे जोङो रायजो जानानै नर्मेल पाब्लिक हिसाबै सिन्था खालामफ्लाङो जों एसे हारि हिसाबै जों माब्लाबाबो जों खौसेथि जानो हाला नामा, नैबे मोनसे साननाया फैयो आरोखि। फोरमायनो सानो, नाथाय जों सोरनो फोरमायनो? जोंनि साननाय, जोंनि सिन्था जोंनि गोसोआवनो थाफिनजोबो नङा होमबा रायजोफोर। दा सिमिलिगुरिनि माखासे रायजो-राजाफोर आरो जाय बिथां एबसुआव थानानै खामानि मावबोनायमोन, बिथांनि जि प्रेस मिट होनाय बेखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो नुखांबायब्ला नोंथांमोना नायाब्लाबो जागोन। आफादनि मावथि हिसाबै आं सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन। नाथाय सम बर'नि जि एकर्ड जाबाय, दिनैहालागि मोनथाम एकर्ड जालांबाय। गिबियाव जाबाय BSc एकर्ड जाबाय, बेयावबो जों बाद गोलैबाय। बेनिफ्राय BTC एकर्ड जाबाय, बेयावबो जों बाद गोलैबाय। आरो दा थांनाय 2027 जानुवारियाव जिथु एकर्ड जाबाय, बे BTR एकर्ड जाबाय। बे BTR एकर्डआवबो जों लखिमपुर डिस्ट्रिक्टनि बे सिमलुगुरि हालाम ओनसोला BTR-निफ्राय बाद गोलैबाय। बेखौनो जों लुगैयो, जों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव जों 100% बाहागो लादोंमोन। जों सुप्रिमजोंबो सेक्रिफाइस खालामदोंमोन। बे आन्दलन खालामनाय समाव जोंनि न' बां, मानसि, धन सम्पति गासै खहा जादोंमोन, जायनि जाहोनाव दिनै जों दुखुथिया जाबाय। जोंनि बर' मानसिनि न' बां सावजानानै दिनै दुखुथिया जाबाय। जोंनि बे ओनसोलनिफ्राय फ्राय 17 जन मानसि मुंख्लं जालांनांगौ जाहैबाय, जायनि जाहोनाव दिनैसिम जोङो BTR-निफ्राय बाद गोलैनांगौ जाबाय। बेनि थाखायनो जों आर'ज गाबहरदों। बेनि थाखायनो जों BTR सरकारसिम जों खावलायहरनो नागिरदों जे जोंखौ जाहाथे जिखुनु प्रकारेबाबो जोंनि बे ओनसोलखौ BTR-आव सोनांगौ।